साननि सिगां जे फोसावजानाय आंना कमार्सनिमोन आं बेहाय सेकेन्ड रेंकआव फैदों विथ 84.8% मोनदों आं बाहाय ओमफ्राय 3 साबजेक्ट्सआव आङो हायेस्ट मोनदों ओमफ्राय मोनब्रै साबजेक्टआव लेटार मोनदों फरायनानै बेबायदि मोजां रिजाल्ट लाबोनो बिदिनो बांद्रायबो ओरैनो कन्टिनिउस फरायनायबो जायाखैना आंना ओरैनो एसे फिउ मान्थ्स एग्जाम खाथियाव बाहाय ओरैनो आं माबा फिउ डेज बिदिनो थानानै बांद्राय जानाय लोंनायखौबो एसे स्किप खालामनाय जादों ओमफ्राय बिदिनो टिचार्सफोरनि हेल्पजों पेरेन्टसफोरनि सापर्ट ओमफ्राय माबा बिदिनो भिडिअस नायनानै इउटुबाव नङाबा बिदिनो टाइम टु टाइम गावबागाव बुकजों प्रेक्टिस खालामनानै हादों मा जाहैनो सानो फिउचाराव आङो दा बिकम डिग्रि लानानै बेजों बिजनेस मेजर खालामनानै हायोबा एन्टारप्रिनियरशिपआव थांनो नागिरनो हादों एसेबां मोजां रिजाल्ट लाबोनो हादों सोरनो क्रेडिट होनो सानो First of all, I like to thank my college and my parents. Of course, they were the first who supported me, and my father especially. He used to drop me at school every single day. So the greatest thank to my also to my mother. She always cooked for me, and I never had to worry about it. Thank you so much. मावनायफ्रा College atmosphere आलाय मोजां like teachers are best part is teachers are friendly नों every help नों नांगौ teachersफ्रा help खालामो ओमफ्राय like they are available every time whenever you want to ring them up you can text them ओमफ्राय क्लासावबो जा फ्रेन्डलि गोजा ओमफ्राय टिचार्सफ्राबो मोजाङै रायलायो मोजाङै बुजायजोबो this is the best part of this college ओमफ्राय even फोरोंनायफ्राबो स्ट्रिक्टलियानो जायो रेगुलार क्लासेस मा मुं चरिता नार्जारि बबेनिफ्राय आं नैबे बर' बाथारमारि डन बस्क' स्कुल खाथियाव थायो ओमफ्राय मामिनि गामिया जाबाय गसाइगाव थिंजायनि बे भावरागुरि सातबिल ओमफ्राय बाबानि गामिया बाथाबारि सिम्बोरगाव जाबाय दिनै बरायबाय माबायदि मोनदों दिनै फार्स्ट एक्सपिरियेन्स मोनबाय आं CBSE बोर्डनिमोन ओमफ्राय दा सेबायाव फार्स्ट फैनानै फेलिसिटेसन मोनफैदों बेखौ मोजां मोनदों सेबा आरो CBSE माबायदि डिफारेन्स डिफारेन्स आं बाहाय नटिस खालामदों कि सेबा is most basically on textbooks like you have to memorize mostly part of it like textbookनि same language जों बेजों जों बुजिनानै बाय हार्ट खालामनानै लिरनाय जायो ओमफ्राय बाट CBSE ना कनसेप्ट वाइज नों जे फरायनानै कनसेप्टआव बुजिदों बेखौ गावबागाव बानायनानै लिरनो हायो बाट सेबाना मस्टलि गावबागाव जों लिराबालायनो टेक्सटबुकनिखौ टेक्सटबुकनि वर्ड्सबो इउज खालामनांगौ किवर्ड्स बांसिन बिदि डिफारेन्स मोनदों आं CBSE निफ्राय हार्डथ' आं होननाया I think it's more easier than CBSE सेबा लाइक CBSE आव ब्रडार बांसिन कनसेप्ट थानाय बायदि इभेन द' सिलेबास एसे खमसिन जागोन बाट CBSE ना एटलिस्ट कनसेप्ट वाइज बांसिन माइन्डजों जायो नों कनसेप्टखौ बुजिनानै नों लिरनांगौ बांसिन माबा जायो गावबागावजों बाट सेबाना नों कनसेप्टखौ बुजिनांगौ बाट नों मस्टलि बाय हार्ट खालामनानै लिरजायो मेसेज होनो For my juniors who are in 12 right now, I hope you work hard unlike me. I work hard like few months before the exam, but I hope you guys do it from the day one. I hope you do well and hope you succeed well. And please study regularly, unlike me, or else I would get done well better. Thank you so much. Thank you.